तेजपुर थांगासिनो दिनै तेजपुराव थांगोन ओमफ्राय गाबोन देरहासारनि हाबा आरो सोरनि हाबा डेभिडजों देरहासारजोंनि हाबा जानो थांगासिनो गाइस रो एन्ड मी हाय बोलो हाय गाइस हे दोस्तों चौ नोंथांमोनाबो फै बोरिंग लग रहा है बोरिंग कैसा लग रहा है बोरिंग निकले बोरिंग मोनाखै मोनदों हे दोस्तों जों दा नै माबा मोनसिगोन बिश्वनाथ सारियालि मोनसिगोन जयश्रीया नेनानै दंबाय दं जयश्री एक्ट्रिसा लोगो हमलांसिगोन नुयिया गोबाव जाबाय बिदा फंबाय बिदानाव लोगो मोनैया गोबाव जाबाय बिदिनो किटकाट मोनसे बायना लांसै 10 थाखानि स' थांगासिनो गाइस दा जों हे दोस्तों जों दा नै साहा बागान थांगासिनो दं दंफां बारि हे दोस्तों दा मोनैबा आरो जाबावगोन दोस्तों हे दोस्तों आं गारि सालायदो दै हे दोस्तों गाइस अनसुनि हाथिमंगलायाव फैदों जोङो ओमफ्राय जाखांबाय लोंखांबाय थांनो ओंखारबाय नोंथांमोना नायलांदो नै हौवा गोदानखौ नुदिया ओरैबायदि दुखु मोनदों अनसुनि हौवा गोदानखौ नुदिया हाथिमंगलाव फैनानै ओरैबायदि दुखु मोनबाय थ' थांसै हे दोस्तों नै जों दा देरहासारनि हाबायाव ओंखाम जाखांबाय बेनिफ्राय अनसुमोन दं हे दोस्तों जों दा हे दोस्तों नोंनि लोगो हे दोस्तों लोगो हे दोस्तों बुरजा ओंखाम जाबाय हे दोस्तों थांगासिनो न' फारसे सिमेन्ट सापरि थांफिनसै जों दा नै थांगासिनो बिश्वनाथ सारियालि मोनसिगोन गाइस बिश्वनाथ सारियालि मोनसिगोन हे दोस्तों बिश्वनाथ सारियालि मोनबाय गाइस खालि थार उनावब्लाबो गैया सानैल'थार